खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दासिमनि मोननैसो गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायलांनो मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला दिनै खोनासंलांदिनि। गोबां सुबुंफोरा आरोबाव इउपिपिएल दोलोआव रनजित बसुमतारीनि नखराव थांनानैनो जयेन जाहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि हाबाफारिया आथिखाल रनजित बसुमतारीनि दैदेननायाव सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'आवनो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय थांनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै खुंबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों, जेराव जयनिं हाबाफारिफोरखौबो आथिखालाव सोलिहोबाय थानायखौ मिथिदों। मख'जाथावदि बेबायदिनो रनजित बसुमतारी एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथाङा गावनि न'आवनो आथिखालाव जयनिं खालामबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव जयनिं जागिरिफोराबो गुबुन गुबुन दोलो आफादफोरखौ नागारनानै रनजित बसुमतारीनि न'आवनो थांनानै जयनिं जाहैनाय हाबाफारिखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दिनैबो आरोबाव माखासे मानि सान्थाल हारिनि सुबुंफोरा रनजित बसुमतारीनि न'आव थांनानैनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै जयनिं जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोआवनो बिसोरो 15 बोसोरसिमहालागै खामानि मावबोदोंमोन, नाथाय बिपिएफ दोलोआव थानानै गामिनि रायजोनि थाखाय मोनसेबो बेबायदि डेभेलप जायाखै एबा जौगानाय लाबोनो हायाखै। जायखौ नोजोर बोनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव इउपिपिएल सरकारा थारैनो गावसोरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै बुंथिनानै बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। लोगोसे रनजित बसुमतारी बिथाङाबो बिथांमोनखौ आलो गोजोनै इउपिपिएल दोलोआव बरायनानै लायो होनना मिथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरखौ लाफानानै दासो रायजोआव कंग्रेस सरकारा जोबनायनि उनावसो गोजोन सान्थिया फैदों होनना बुंथिदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिदों एमएलए रुपज्योति खर्मिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारनि दैदेननायाव आथिखालाव बिजेपि सरकारनि माखासे मानि एमएलए एबा मन्थ्रिफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै बायदि हाबाफारि लानानै जायगा नायदिंनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव बेबायदिनो रुपज्योति खर्मियाबो आथिखालाव बिटिआर ओनसोलाव दाब दाब जायगायाव फैनानै नायदिंनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दिनैबो आरोबाव मोनसे बिटिआर ओनसोलाव नायगिदिंफैनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला कंग्रेस सरकार थानाय समावनो गुला बारुदनि जोबोद सोदोब जाबाय थायोमोन, नाथाय दायो कंग्रेस सरकार जोबनाय लोगो लोगो एबा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो गुला बारुदनि सोदोबफोरा जोबलांबाय, लासैनो सान्थिया फैबाय, गोजोना फैबाय आरो फरायसा फरायसुलिफोरा फरायनो हानाय जाबाय होननाबो बुंथिदों। लोगोसे रायजो राजाफोरा जे खामानिखौ रोङाखै बे खामानिखौ फोरोंनांगौ एबा बयबो बिथांमोननि थाखाय मोजां हाबा मावनांगौ होननानैबो बुंथिनानै होबावदों। थारैनो नोंथांनि फेसबुक एकाउन्टआवबो रिक्सआव दं नामा? थारैनो नोंथांनि फेसबुक एकाउन्टआवबो बेबायदि गिथावथाव मेसेजआ फैदों नामा? एबा फेसबुकआ नोंथांनो बेबायदि मेसेज हरदों नामा? नंगौ, बेबायदि मेसेजआ आथिखालाव गुबुन गुबुन फेसबुक एकाउन्टफोरनि गेजेराव फैबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बे बाथ्रायाबो समाजारि बिजोंनि गेजेरजों जोबोद गोख्रैयै गोसारलांबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फेसबुकआव बेबायदि मेसेज फैयो, जेराव नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ मोनसे गिथावना थासारियाव दं होननानै बुंथिनाय जादों। लोगोसे सोरबा नोंथांनि एकाउन्टखौ रिपर्ट हरनायनि थाखाय फेसबुकआ नोंथांनि एकाउन्टखौ दानसिगोन एबा ब्लक खालामसिगोन होननानै बेबायदि मेसेज फैयो, जेराव कनफार्म मोनसे लिंक फैयो। बे लिंकआव थुयोब्ला हयथ' नोंनि फेसबुक एकाउन्टआ सोरनिबा आखायाव थांनो हागौ एबा ब्लक जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा सानै हयै गासैबो मेसेजफोरखौ फरायजोबखांनानै गुबै बाथ्राखौ मिथिनानै बेबायदि खामानिखौ मावैयानो मोजां। मानोना नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ सोरनिबा आखायाव थाङोब्ला नोंथाङा जोबोद गिथावना जानो हागौ, एबा नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ सोरनिबा आखायाव हगारनानै नोंथाङा सामलायनो होयोब्ला नोंथाङा जोबोद बिपद गोनां जानो हागौ। बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ मिथिगा हसिगा खामानि मावनाया मोजां। लोगोसे बेबायदि मेसेजखौ नोंथाङा फैनाय लोगो लोगो खेबसेनो दाननानै लानाया मोजां होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों गुबुन गुबुन सुबुंफोरा बुंथिनानै होनाय जादों, जेराव बेबायदि मेसेजखौ फेसबुक एबा मेटाया हरनाय जायाखै होननानैबो फोरमायथिना होदों। लुथारेन वर्ल्ड सार्भिस इन्डिया ट्रास्टनि बानजायनायाव खुंजानाय गोजोननि फोरबो आरो हारिमुआरि हाबाफारियाव
आथिखालनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारिया गुबैयै जयपुर हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों सुबुंफोरा आथिखालाव गोजोन खौसेथिनि मोनसे हारिमुआरि हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला बेबायदि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों समाजा जोबोद जौगागोन आरो खौसेथियै अनलायनानै थानो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो MLA लरेन्स इस्लारि बिथाङा मैया सानसेयावनो सालाखाथि ब्लक UPPLनि मोनसे गोदानै लुफुंजानाय मावखुलिखौ बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गुबैयै UPPL आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों।